जों क'क्राझार साल पार्लियामेन्टनि तो गाहाम न हाइपानो थाइजिं जिनि अकरो साइक्लामा हाय सुदु तिनि सालो सिमिल क'क्राझार साल हिनि पालायखे इंगला जिनि क'क्राझार जों सावसुमा मुदुखाय तनो नांनाय जेखानि फानो थांतो जिनि क'कनि बागै जिनि बासन बागै सामखाय नांनाय ते जों टीआईएसएफ गै ताकलाय एसे खायगा ते पुरा त्रिपुरानो जतबायनो मिलि खलायजागै दङ दिनै टीआईएसएफ नि कुन आलादा खाय खलायजागैया अजागाबो माहायनो वाईटीएफ टीडब्ल्यूएफ जतन मिलि गुबुननि जागा आं डाइरेक्शन दहरजा जतन मिलाय खलायजागै कारण जोंखा थांजा सो जोंनि त्रिपुरायाव थानाय मेइन मोटो से थांजा आबन बागै जों जेसा सामखायबो न जोंनि अकरा जागा लमतै जों थांजागै माखलाय তিনি क'क्राझार साल भाषा आंदोलन खायमानि वानसारक जेदिन बर'नि बांला भाषानि आंदोलन खायसे बर' बांलादेश मानो जों खायसेनि हा दङसे बर' सेकजारि दंगा जोङो जोंनि भाषानि बागै जोंनि क'कनि बागै जों फाइट खाय दङ रमान स्क्रिप्टनि बागै फाइट खायमानो नुखोना जोंनि टीआईएसएफ रक आगरतलाव आगुलियाव लामा कासुबै वाटार गान दं जाखा गोबां बर' बुजाखा आजागा आंबो दङ आंबो बुजाखा हायपानो जतन खारि थांगा हायपानो आंनो बयलाव बुजाय दंखा तामनि बागै हिनबा आं से प्रेसिडेन्ट गै आं तो खारि थांबाय एकेबारे खिबुय आं बागै आं बुजाय दंखा जागाव आं सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट गै नरनि बागै जेसे खायमान जागा आं खलाय थानाय आं जेसे दंसा ते आं खलायना दङ बिसि सालजाखौ जों कयदिन सिगां न जागा रोड ब्लक खायका नरबो साइमोनना दशरथ मेमोरियल कलेजाव तामुनि बागै जों रोड ब्लक खालायनायखा अ जागा कारन खायामो न जे नर दशरथ मेमोरियल कलेजाव आगागि जेफोर कमिटि खायना हायका आफुरबो जोंनो आरनि 10 बुना बागै गोबां बर' खायगा मोजां दा गोजारा कलेज पढ़नाय दङ बर' दङ आइफोरनो जों आरनि बुतुल दे आफुरबो साइक्लांजा दाबो साइक्लांगो नरगा दिन बुजाफुर एटलिस्ट मबाइ बुजायफाना दङ नांगौनि बुलायाफाना नर बन दल दल गे सिंना नांगौ तामनि बागै नरगा माइ खाय हायफाना नरगा सावबेले किरिमा हाबि थांगा आसु ता किरिदि जेफुरु निजिनि जाया गांगाय ता किरिदि केमनो किरिनो नागिया निजिनि ठीक दंगांगाय केमनो किरियाय बुजाय डाइरेक्शन दिनर तामनि बागै आते खाय नांका नर नुखना नर जतन बालमि लुइ लामा कासुबै आदिनो डीएम संमा हायका सिनियांगो अरनि एमएलए सारसं ईएम सारसं टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट मैम संजोदन थायाखै जोंनो सापोर्ट खाय वाईटीएफ नि जोनाल चेयरमैन ते कल्याणपुरनि ब्लक प्रेसिडेंट जोदन थायाखै नरनो सापोर्ट खाय नरनि बागै बुजाखा नरमनि लगी दकर रक्तमो हायफोर नंनि कलेज बिसिम तो जों थाङै इंटरफेयर खायनिया नरम नंनि कलेज नर थिकाय दंनि ते बागै फादाव तो जों दङ नंग बागै आंते बिसिखौ कलेज सागला तिनि टीआईएसएफ नि क'क्राझार सालपालेनो जतन बेलेगे हामबाय ते जारा अकर फायगा बंनो हामबाय जारा कक कविता रचना साइखनानि गे बंनो बेलेगे हामबाय जतन